खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 11 डिसेम्बर 2022 बारायजेबो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिटिआर ओनसोलनि सावस्रि बिफाना जोबोर गाज्रि लामायाव। बिटिआरआव गोबां सोरखारि फाहामसालिफोर दङ, नाथाय फिसा फिसा बेरामिफोरनि ब्लाड टेस्ट खालामनाय आनजाद नायनायफोरखौनो खालामजाया। अदेबानि खाथि खालानि फाहामसालिखौ नागारनानै गुबुन प्राइभेट फाहामसालियावसो आनजाद नायनांगौ जायो। बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय निकासनि गंसे सोरखारि फाहामसालियावबो सानजौफुनि 12 रिंगा जादोंब्लाबो सासेबो डक्टर आरो नार्सखौ नुनो मोननाय जायाखै। अदेबानि डक्टर आरो नार्सफोरा साख्रि मावनानै खामानि मावाबालासिनो बेथनसो जागासिनो दङ। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि मोनसे सावगारिया आथिखालाव गोबां सावरायजागासिनो दङ। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा टिकेट दानदों। बिथाङा रेलगारियाव गाखोनो थाखाय नागपुरनि मेट्र' रेल बादायाव रेल बिफाननि नेमखान्थिखौ मानिनानै टिकेट दानदों। बिथांनि टिकेट दाननाय नुथाया बे समाव अदेबानि आथिखालाव समाज बिजोंनि गेजेराव गोबां सावरायजागासिनो दङ। US हादोरनि फुटबलनि खौरांगिरि ग्वा बिथाङा फिफा गेम काताराव जानाय आर्जेन्टिना आरो नेदारलेन्डनि गेम जाबाय थानाय समाव खौरां लाबाय थानाय समावनो हरखाबै गोलैनानै जिउ गोमादों। बिथाङा खेला जानायखौ लाइभ लाबाय थानाय समावनो बे जाथाया जादोंमोन। एयार इन्डिया एक्सप्रेस बइं B737 फ्लाइटआव जिबौनि उदखार सोमजिदों। केरलानि कालिकाटनिफ्राय दुबाइ फारसे थांनाय B737 फ्लाइटआव जिबौखौ नुनो मोननाय जादों, नाथाय बे जिबौआ रावखौबो जेबो खालामासै होननानै खौराङाव फोसावनाय जादों। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों 7 फरायसाफोरा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। महाराष्ट्र रायजोनि नासिक जिल्लानि सिङाव थानाय महादारियाव गंसे गारिजों थांबाय थानाय 7 कलेजनि फरायसाफोरा गुबुन गंसे गारिजों जाब्रबथाय जानानै 7 फरायसाफोरा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों आरो बे जाथायावनो गुबुन 3 फरायसाफोराबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय 3 फरायसाफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। उत्तर प्रदेश रायजोनि कानपुर सिटियाव सासे 10 थाखोआव फरायबाय थानाय फरायसा गथ'आ गावनि लोगोफोरजों फोथाराव क्रिकेट गेलेबाय थानाय समावनो हरखाबै बिखा सानाय जानानै एबा हार्ट एटेक जानानै जिउ गोमानांगौ जादों। थैनाय गथ'सानि मुङा जाबाय अनुज पान्डे, 16 बोसोर बैसोनि। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।